साहा लोंदों नै देन्जार बिसोरबो लोंनो रोंलायलायो मालाय हनै दे नायनां आरो लोंलायबावबाय हेलौ एभ्रिवान नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरना लागारनाय जाबाय नै लोगोफोर जोङो फिल्डआव थांनो नागिरदों एसे प्रेक्टिस खालामहैनोसै दिनाथ' सफैबायना नै दै बारगासिनो जोङो नै मबाइला गनानै होबा गैथाराबो आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांखायो लोगोफोर नै फिसाजोफोरखौ लानानै फैदों आं आरो लोगोफोर नेगासिनो दङ मोनालायबाय फैद' नै सौदावनोसैमोनबो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ नै सैमा खिलानाय खाफाल लोगोफोर बार हरबाबो मोना माथो एबार लास्ट टाइम एबार मा जायो मोनथिला हरना नायनोसै खारहैना नायनोसै मारै जायो बुरिबायबो साख्रि मोनबावगोन दा बे मालायफोरा मालाय होबानो मोनो जोंहा 10 बार 11 बार जालायलांबाबो मोनला उन्दैनिफ्रायनो सिख्लानिफ्रायनो जुजिबोनानै बोरै लोगोफ्रा दै बारबोनायखौ मिनिनो ओंखारबावबाय आं बोरै दालाङाव दं होनदोंमोनथ' मालायफोरा जा एक्टिं लायै भिडिअ खालामनो रोङो आंहा माथो जेबो रोङा थं जाम्बि बायदिसो ना फिसाजोफोरा आंखौ मिनिबाय थाबाय नै लोगोफोर आंना खाफाला गोजा जाबाय फिसाजोआ थाम्फै फुथारदोंमोन खाफाला थाम्फै अरनायखौ फुथारदोंमोन मिन्था जा थाल गैबावा गोसोम नुजालायबाय भिडिअनो जाम्बि ना जाम्बि फिल्डआ जा गुवार जोंना आरो मोनसे थाबोबावबाय बे जों देरसिनावसो खारो आरोखि गोसो बानायबाय थाबाय आं लोगोफोर थानायखौ गोरा खाना लाखानोसै लोगोफोर फैबाय लोगोफोर खारनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आसा खालामो जोबजासिम नायलांगोन होननानै नै खोमसि नुजोब्बाय खारनोनो हाया लोगोफोर ओरैनो देखोनोल' हा खारखांबाय नायदो गोसोम गोजा जाजोब्बाय जायब्रें एबारना बारनायनि फाला लं जाम्प बारनायनिसैलाय हायाखै लोगोफोर खारनोनो जिराय जानायानो बेसेबांबा गोबाव जाबायमोन मोदोमोन थिखोनो हाला फिसाजोफोर बिबोनांफोर दङ लोगोफोर बारहैनोसैलाय बेसेबां हायोथाय सिनाप खालामनायखौ हागोन ना हायाखै हा मोनहायाना हौवाफोरनि जखासो मालाय आंना मोदोम मानला बायजोब्बाय दे खिन्थु हनै मोसौआ नै सोनो नागिरदों मोसौआ आया ए अन्थाइ गाखोना हमथा गनो हाबा जाबाय दे जों खारखांबाय लोगोफोर नै खारखांनानै एसे बेरायनो फैदों नै बिबोनांफ्रा बेरायनो लिंफाबाय आंखौ ओरैनो दालां गोदान बानायगासिनो नै जोंना ओरै ब्रिज नै जेसिबि आरि दं सोर दुगैखो दैयावलाय मालाय सिख्लाफोर दुगैदों जों खारखांबाय लोगोफोर बे दालांखौ एसे नायनानै थांसै फैदो नै आयो दैया खुरखागासिनो माथो गारि सोनाया लामा जाबायना नै दै लामासो जासिगोन दा ओमफ्राय लासैनो दालां नायहैनोसै फैदो नोंसोर थाङा दालाङाव थाङा थौदो फैदो आगै फिसाजोफ्रा आंना नै
बिमाखौ खारनो दोनबोलायदो नों साख्रि मोनबा मेथाइ जाहोनांगोन बिसोरखौ बोरमा मासे मासे मोजां जादों स्कुल थांनाय जायोना बिथिं ओंखाराखै ओमफ्राय ओरैनो एसे नर्मेल थाबायनो थाखाय बानायथ'नानै होदों आरो बिथिं औवानि दालां स्कुल थांनो आरिनो नांगौ जायोना नैबेखौ लहाखौ होगोनदां ना नै मालाय जों थांथ'ला नामा बेनिफ्राय ओंखायनोथ' थांदो दे गाबोन औ जेसिबि नामा गोलावनो दैमायानो ओरै जों गामि थाबाय जों खारखांबाय लोगोफोर खारनानै जों न'आव फैबाय मोनाबायबो सान हाबनो नागिरबाय मोसौ मोसा लांफानोसै लोगोफोरजों मोनाबाय आसा खालामबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय होननानै दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय